So hello lwgwpwr, good afternoon to you all lwgwpwr. नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लwgwpwr. नोंथांमोना थांनायल' नायनानै भिडिअखौ एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि बागै भिडिअखौ बानायदों लwgwpwr. So लwgwpwr आं दिनै भिडिअ लाबोनाय जाहैबाय बेनो जोबोद माने जोंनि आसामाव बिराद हेर'इन गान्जा बेफोरबायदि ड्राग्स बायदिसिना बहुत माने भाइरेल जागासिनो आरोना जोबोद हमजालाबायगासिनो डिलारफोरा पेडलारफोरखौ हमगासिनो गिदिर पेडलारफोरखौ हमगासिनो आरोना मोजांनि बाथ्रा बेफोरखौ माने हमनो हायोबा जोंनि ओनसोलानो मोजां जागोन नंगौना नङा जोंनि बारहावायानो मोजां जागोन गामिफ्राव टाउनफ्राव बेफोरबायदि ड्राग्सफोरखौ बन्द खालामनो हायोबा जोबोद मोजां आरो बेफोरबायदि हमनो हायोबा पेडलारफोरखौ हमनो हायोबा जोबोद मोजांनि बाथ्रा आरोना नाथाय बेफोरखौ माने कन्ट्रल खालामनो थान आरोना माने सासेया हमजाबा सानै ओंखारो नै बेफोरबायदि आरो थिग बेबायदिनो माने सासे हिनजाव जे माखासे गोबां ग्रामनि हेर'इन मोनदों सासे हिनजावनि स्कुटियाव आरो गान्जा आरो हेर'इन मोनदों आरोना बे मोननै बुस्थुखौ मोननाय जादों आरो फैसाबो 1,35,000 मोननाय जादों आरोना फैसा बे हिनजावनिफ्राय बे हिनजावा पेडलारमोन आरोना पेडलिं खालामो आरोना बे हिनजावा थ' लwgwpwr आं दिनै नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायहरनो सानदों जे जोंनि ओनसोलावबो बेबायदिनो गोबां माने ड्राग एडिक्टेड गान्जा एडिक्टेड नै बेफोरबायदि मानसि दंसै आरोना माने गान्जा ड्राग्स मोनाबानो माने बिसोरो थानो हाला आरोना नै बेफोरबायदि माने बारा जागासिनो आरोना जोंनि ओनसोलफोराव जोंनि आसाम मस्टलि जोंनि आसाम गोबां भाइरेल जागासिनो आरोना ड्राग्स हमनाय मानाय गान्जा नै बेफोरबायदि थ' बेखायनो आं माने जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौ माने साबधान थाजानो लुबैयो मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि निसाफोरनिफ्राय गोजानाव थाजानो लुबैयो आरोना लwgwpwr मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि बुस्थुआ माने जोंखौ दंस' खालामनो नागिरो नंगौना नङा माने जोंनि लाइफखौ बरबाद खालामो आरोना सेंग्रा सिख्लाफोरनि लाइफखौ बरबाद खालामो नै बेफोरबायदि आरोना बे बुस्थुआ माने गोजाननिफ्राय बारबोयो आरोना बांलादेश बेफोरबायदिनिफ्राय बारबोयो आरोना बिदिनो माने मायानमारफोरनिफ्राय बारबोयो बांलादेशनिफ्राय बारबोयो हेर'इन गान्जा बेफोरबायदि आरोना गान्जायाथ' दे माने मणिपुर नै बेफोरबायदिनिफ्राय बारबोयो आरोना ड्राग्सआबो बेफोरबायदिनिफ्राय बारबोयो आरोना मायानमारनिफ्राय ओरै डाइरेक्ट मणिपुराव बारबोबाय मणिपुरनिफ्राय साप्लाय जाजोब्बाय आरोना नागालेण्ड जेरावबो आरोना थ' जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे जोंनि आसामाव माने आसामल' नङा बिदिनो गोबां जोंनि इण्डियान स्टेट्सफ्राव गोबां बेफोरबायदिनो ड्राग एडिक्टेड जाबाय आरो पेडलिं खालामनाया बारा जाबाय नै बेफोरबायदि आरोना दुखु नाङो आरोना बेफोरबायदिनि थाखाय जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा माने गोबां मानसियानो एडिक्टेड जानानै थाबाय आरोना बेफोरबायदि ड्राग्स गान्जा बेफोरबायदिजों माने साग्लोबनानै दङ आरोना थ' बेखायनो आं जोबोर मोजां मोनदों बिदि पुलिसफोरखौ बेफोरबायदि अपारेशन खालामनायनि थाखाय आरो बेफोरबायदि मोजां सेफटि खालामनायनि थाखाय जोंनि इण्डियायाव माने गोबां बेफोरबायदिनो ड्राग्स एडिक्टेड गान्जा एडिक्टेड आरो बेफोरल' नङा गोबां बायदि ड्राग्सफोरनि बिजनेसफ्रा सोलिगासिनो थ' बेफोरखौ हमनाया जोबोर मोजां आरोना मानो होननानै बुङोबा जोंनि इण्डियायाव अभार जागासिनो आरो दायो माने 2020निफ्राय लानानै दायो माने बहुद ड्राग्स पेडलिं गान्जा पेडलिं बेफोरबायदिया बारा जागासिनो आरोना ड्राग्स गान्जा साप्लाइ बेफोरबायदि बारा जागासिनो आरोना नै बेफोरबायदि बांसिनानो नर्थ इस्टआव साप्लाइ जायो आरोना बे बुस्थुआ नर्थ इस्टनिफ्राय फैयो आरोना गान्जा ड्राग्स नै बेफोरबायदि बुस्थुफोरा आरोना थ' आं बेखायनो माने जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौ माने साबधान थानो थिनो जायफ्रानाखि ड्राग्सफोर बाहायो नोंथांमोना गारनो नाजा नोंथांमोनखौ माने मोजांनि थाखायसो बुङो आं नोंथांमोनानो लाइफआ दंस' जागोन नै बेफोरबायदि आरोना नोंथांमोननि लाइफआ स्पइल जायो आरोना थ' आं लायोबा आंनि लाइफआबो स्पइल जागोन न'खर संसार जेबो थाया आरोना बेफोरबायदि मानसिनियाव माने न'खर जानाय मानाय बेफोरनिफ्राय गोजान जायो आरोना मानसिया माने न'खर जानो थाखाय थाखा दोननाय मानाय बेफोर गासैबो थांजोबो आरोना माने बे बुस्थुखौ बाहायोबाना गावनि सम्पतिफोरखौनो माने फाननानै जाजोबनांगौ जायो नै बेफोरबायदि आरोना थ' बेखायनो आं नोंथांमोननिसिम माने खावलायो जे नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव थायो नोंथांमोना जेसेबांनाखि जौ गान्जा निसाफोरनिफ्राय गोजानाव थानो हायो नोंथांनि थाखाय मोजां होननानै आं सानो आरोना जों बयनिबो थाखाय मोजां आरोना बेखायनो जों बयबो माने बेफोरबायदि निसाफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ आरोना थ' लwgwpwr बेखायनो नोंथांमोननो जास्ट दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों जे नोंथांमोना
बेफोरनिफ्राय गोजानाव थायोबा मोजां होननानै आं सानो आरोना। मानो होननानै बुङोबा जोंनि ओनसोलाव बेफोरबायदिनो गोबां मानसिफोरा माने एडिक्टेड जानानै थाबाय दायो। रिहाब, सोरबाया रिहाबाव थांबाय, सोरबाया जेल थांनांबाय, नैबेफोरबायदि आरोना। जोबोद दुखुनि बाथ्रा। स' बेखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ खावलायहरो जे नोंथांमोना बेफोरबायदि निसानिफ्राय गोजानाव था। आरो बेल' नङा, गान्जा ड्राग्सल' नङा, जौ जुवा बेफोरबायदिनिफ्रायबो गोजानाव था। बेफोरबो न'खरखौ सिलिंखार खालामो आरोना। स' बेखायनो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय जे लोगोफोर नोंथांमोना बेफोरनिफ्राय माने एवेर जा आरोना। बेफोरनिफ्राय गोजानाव था। बेफोरनिफ्राय गोजानाव थागौ माने नोंथांनि थाखाय मोजां होननानै आं सानो। जों बयनिबो थाखाय मोजां। आरो पेडलिंफोरखौ माने थाबैनो जेसेबां हायो एसेबां खम नांगौ। जोंनि ओनसोलफ्रावबो, गामि ओनसोलफ्रावबो गोबां बेफोरबायदिनो लाबोग्राफोर दङ। बिदिनो गोबां लाबोनो हायाबाबो, पेकेट लाबोनो हायाबाबो बिसोरो 15-20 हाजारनि बुस्थु लाबोयो, लाबोनानै फानफैयो, नैबेफोरबायदि आरो। स' बेखायनो माने आं जोंनि सरखारनिसिम खावलायो जे प्रमद बर' बिथां, नोंथाङाबो माने जोंनि ओनसोलफ्राव बेफोरबायदिखौ माने सल्भ खालामनो नाजा। बेफोरबायदिखौ माने फोजोबस्रांनो नाजानांगौ आरो ना नोंथाङा। जेसेबां हायो एसेबां फोजोबनो नाजानांगौ बेफोरबायदि निसाफोरखौ आरोना। जायफ्रा फानग्रा नैबेफोरखौ हमनांगौ आरोना। बिसोरखौ हमबानो माने लाग्राफ्राबो स्टप जागोन, आं बेखौ सानो आरोना। माने बिसोरखौ हमोबानो लाग्राफ्राबो खमायो। थ' बिसोरो लाबोआबा बुस्थुफोरखौ बहानिफ्राय मोननो लाग्राफ्रा, नंगौना नङा? थ' बेखायनो मेन साप्लायार जे मेन पेडलिं खालामग्रा जे गुदामफोर नैबेफोरबायदिखौ हमनो हानांगौ आरोना बिथांमोना। सरखारनिसिम आं खावलायो नोंथांमोना माने बेफोरबायदिखौ स्टप खालामनोबा नोंथांमोना मेन डिलार जे जायफ्रा मेन साप्लाइ खालामग्रा नैबेखौ हमनांगौ आरोना। थ' दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर। नोंथांमोना मारै मोन्दों? मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। आं एसेयावनो माने फोजोबनोसै दिनैनि भिडिअखौ। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम लोगोफोर। आरो आंखौबो सापर्ट खालामबाय था लोगोफोर। बेफोरबायदिनो माने नोंथांमोननि सापर्टआव आंबो जौगागासिनो। नोंथांमोननि थाखाय साबसिन भिडिअ बानायनो नाजागासिनो आरो बानायगासिनोबो लोगोफोर। नोंथांमोननि थाखाय जे नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायगिरिफोर नोंथांमोननिसिम माने हाजार हामबाय होयो लोगोफोर। थ' नोंथांमोना बिदिनो आंखौ सापर्ट खालामबाय था। नोंथांमोननि थाखाय आंबो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन। जे आं नाजागोन, आं जेसेबां हायो एसेबां मोजां भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि थाखाय। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोजासिम नायदोंबा हाजार थेंक इउसै नोंथांमोननिसिम। नोंथांमोननि थाखाय बिग थेंक्स आरोना। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।